ढेकियाजुली आंचलिक ब्रह्म धोरोम आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो लोगोसे खुंगा 25थि बोसोरारि जथुम्माया जोबनानै थांबाय। ढेकियाजुली आंचलिक ब्रह्म धोरोम आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे खुंगा 25थि बोसोरारि जथुम्माखौ रुपाजुली गामिनि जयगियालाव 7 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै जोबनानै थांबाय। बे हाबाफारिनि गेवरां मेलाव बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङा लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आरो जीकेवी एकाडेमी बर्डनि नेहाथारि हदानन्द ब्रह्म आरो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसार संसदनि नेहाथारि हेमन्त ब्रह्म बिथांमोना लोगोसे बाहागो लायो सनितपुर जिल्ला एबसुनि नेहाथारि एनोस मोसाहारि सा ढेकियाजुली दखरा एबसुनि आफादगिरि रादाय बसुमतारी आरो ब्रह्म आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा। गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाब, बड'सा रादाब लोगोसे आर'नाइ रादाबनिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि देग्लाय बोसोरनि 2024 मायथाइ नैबे जानुवारि दाननि सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय नैबे ढेकियाजुली आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि जे देग्लाय बोसोरनि रुपाथि मायथाइ 25थि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय जोंनि ढेकियाजुली आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे बे आफादनि सिङावनो थानाय आन्चलिक आइजो आफाद, आन्चलिक लाइमोन आफाद आरो प्रसार संसद जावजायै 7, 8 आरो 9 सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय दिनै गेवलां मेल बेवहाय आंखौ दिनै आन्चलिक आफादनिफ्राय गाहाय आलासि महरै हांख्रायहरनायाव आं बाहागो लाफैनो हादों आरो दिनैनि बे ढेकियाजुली आन्चलिकनि ब्रह्म धोरोम आफादनि जथुम्मानि गेवलां मेलनि गेजेरजों आं दिनै बेखौनो बुंगोन, जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद बे आफादा जोंहा 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बराव गायसनजानायमोन। दा बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सिङावनो थानाय जोंहा गासै मोन 12टा जिल्लाफोर दङ। बे जिल्लानि गेजेराव नैबे सनितपुर जिल्लायाबो मोनसे जिल्ला। दा बे सनितपुर जिल्लानि सिङावनो थानाय बे ढेकियाजुली आन्चलिक ब्रह्म धोरोम आफाद। दा जोंनि सिबिनाय खान्थिया, ब्रह्म धर्मनि सिबिनाय खान्थिया गोदो गोदायनिफ्रायनो जोङो सृष्टि जाबोजेननायनिफ्राय सोरजिगिरि ब्रह्माया, सृष्टिकर्ता ब्रह्माया जगजों लोगोसे जेब्ला प्रजाफोरखौ सोरजिदोंमोन बै समनिफ्रायनो थाबोखानाय आरो लोगोसे बे मुगायाव बेदा सृष्टि जाबोनायनिफ्राय सुबुं माहारिया बे सैथो सनातन धोरोमखौ सिबिनायाव दिनै फैयै फैयै जोंनि बे दा थासारिसिम सफैनो हाबाय। बे ब्रह्म धर्मखौ जोंनिनो बर'निनो गेजेराव नायल' जाल' सासेल' परमहंस गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफायानो कलकातायाव थानाय शिबनारायण परमहंस आफाजों 1905 मायथाइयाव दीक्षा लाना फैनानै 1906 मायथाइनिफ्राय बे ब्रह्म धर्मखौ प्रसार खालामफैदोंमोन। दा बे गुरु आफाया रुंसारि जालांबाय। अब्लाबो जोङो परमहंस गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानिजों भक्त जानानै, शिबनारायण परमहंस आफानिजों भक्त जानानै बे बैदिक सैथो सनातन धोरोमखौ जों दा सिबिगासिनो दङ आरो इयुनावबो सिबिलांबाय थागोन। आंनि नुनायाव आरो मिथिनायाव जोंहा देग्लाय नैबे 29थि बोसोरसालिया जथुम्माखौबो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गुवाहाटीनि बाथौफुरियाव फैगोन जानुवारि दाननि 21, 22, 23 खालाराव खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। आरो बे जोंनि मिरु ब्रह्म धर्म आफादनि
ब्रैजि कोटि बोसोरसालिया जथुम्मायावबो मिरुनि सिङाव थानाय मोन 16टा जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लाहैनाय जागोन आरो बेवहाय जोङो दानि बिजेपि गभर्नमेन्ट हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारखौबो जोङो बेवहाय गाहाय आलासि महरै मोननो हादों आरो बेजों लोगोसे जोंहा केबिनेट मन्थ्रि थागोन मन्थ्रि अरखावगोरा ब्रह्म बिटिआरनि चिफ प्रमद चन्द्र बर' आरो बेजों लोगोसे गोबां आलासिफोर थाबावगोन दा जोङो बे सैथो धोरोमखौ दुलाराय बे आसाम हादोरसानि अनगायैबो आसाम हादोरसानि खाथि खाला थानाय उसुंसे रायजोफ्रावबो जों हानायखौ जोङो प्रसार खालामनो नाजादों नै बावैसो जोङो सेन्ट्रेल अधिवेशननि उनाव जों बेंगलाव थांनो नागिरगासिनो दं बेनि उनाव जों नेपालावबो थांनाय जागोन नागालेण्ड मणिपुरावबो थांनाय जागोन दा बे बायदि सैथो सनातन धर्मआ दा जोंनि नुनायाव गोबां सुबुं माहारिनि गेजेरावनो ब्रह्म धर्मनि बे बर'फोरनि अनगायैबो गुबुन गुबुन सम्प्रदाय हारि हारिसानि गेजेरावबो गोसारनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो जोङो बायजोआव थांनानै बे बैदि सैथो सनातन धर्मखौ जोङो प्रसार खालामनो थाखाय दा खाबु मोनदों बे ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 25थि रुफाथि मायथाइ हाबाफारिखौ जोङो सानथामनि थि खालामनानै लानाय जादोंमोन दा बेयाव जोङो 7 तारिखनि मोनाबिलिनिफ्राय लानानै फुंनिफ्राय लानानै दिनै गेवलां मेल हाबाफारियाव फैबाय दा बिनिनो जोङो मुलुग मोजांनि थाखाय जोङो निमित्तिकनि गेजेरजों माखासे 7-8 खौ जोङो बारबोबाय दिनै 9 तारिखआव जोङो अखण्ड जग्य लादों बे अखण्ड जग्यआव जोङो खमैनो 80,000नि जोङो जग्यनि जि मुवाफोर बेखौ बायनाय जादों घि मेवा प्रसाद बिदिनो फिथाइ सामथाइ गासै लानानै 80,000 बे रांनि जोङो दिनै बे जग्यखौ होनाय जादों बेनिखायनो जोंनि ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धर्मखौ जोङो दाजेनदोंमोन 1999 मायथाइयाव दा दिनै जोङो 1999 मायथाइनिफ्राय फैयै फैयै 2024 मायथाइ जाफैबाय दा बेखाय जोङो दिनै सिलभार जुबलि हिसाबै जोङो जाबायदि खुंनांगौ आइ आफाखौ लोब लोब फैनायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंलांबाय दा बेहाय जोङो अखण्ड जग्यआव जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय प्रसारक मुस्रि गेवलां मनरन्जन ब्रह्म आफाखौ जोङो दुलाराय ब्रह्म धोरोमनिफ्राय जों हांख्रायनानै आलासि हिसाबै मोनबोदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसार संसदनिफ्राय जोङो गाहाय नेहाथारि हेमन्त ब्रह्मखौ जों मोननो हादों आरो बेजोंनो लोगोसे जों दुलाराय ब्रह्म धोरोम लोगो प्रसारक जोङो बिद्यासागर बे बाबाखौ जों मोननो हादोंमोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिनो हसिब जोङो रजनिकान्त मोसाहारि बाबाखौ जों मोननो हादोंमोन दा बेजोंनो जोङो गाजा गोमजायै जोंनि बे ढेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि रुफाथि मायथाइखौ जोङो आबुङैनो खुंफुंनाय जाबाय जे ब्रह्म धोरोम सिबियारि साफ्रोमबो व्यक्तिफोरा जेब्लानाखि जयग होयो बे समाव गोबांथार मोजां मोजां फिथाइ सामथाइफोरखौ बेयाव जयग होनाय जायो आसलथे बे मानि जाहोनाव होनाय जायो आरो मानो थाखाय बेबायदि खालामो बेखौ जोङो मुलुग मोजांनि थाखायनो जोङो होनाय जायो बेयाव गोबां आइ आफामोनानो न'खर न'खर सोरबा सोरबा घि सोरबा प्रसाद फिथाइ सामथाइ लानानै फैयो दा बेयाव जोङो इसोरजों अनजानो गावनि न'खर संसारखौ गोजोनै खालामनो थाखाय बे महाजग्यआव जेनेबा प्रसादखौ लानानै फैदोंमोन दा बेयाव जोङो परम ब्रह्मनिफ्राय अननायखौ मोननो थाखायनो बेबायदि हाबाखौ मावनाय जायो दा आङो बानजाय आफादनि आफादगिरि जानानै आं बुंनांगोन दा बियो सानसे साननैनि बाथ्रा नङा दा गोबां जोङो 2 मास मोननैसो सिगांनिफ्रायनो जोङो बेखौ गोबां माने माबाफोरनिफ्राय कालेक्सन एसे एनै बुथुमनानै दुखिया रायजोफोरनिफ्राय थाइसे थाइनै बुथुमनानै आरो गोबां माने दुखु खस्थ' खालामनाय माखासे
ग्रुपबो दं आरो माखासे हान्जा दं बे हान्जाफोरखौ लानानै बे खामानिखौ मावफुंदों दा इतिमध्ये जोङो सानथामनि हाबाफारिखौ जेनेबा मावफुंनानै दिनै खुंफुंनानै हरनो हाबाय दा बेयाव आं बुंनांगोन आंथ' सासे बानजाय आफादनि आफादगिरि जानानै मानो होनना बुङोबा बे आं होनबा आं नङा मानो होनना बुङोबा जोङो साफ्रोमबो मावथि हान्जा जायफोर बानजाय आफादनि सिङाव मावथि सोद्रोमाफोर दङ बे बिथांमोनखौ लानानै गोबांथार जोङो खामानिखौ मावनाय जादों बिनि गेजेरजोंसो जों दिनै नैबे हाबाफारिखौ गोजोनै खुंफुंनो हादों नोंथांमोना बे हाबाफारिखौ मा अक्ट'निफ्राय खुंनाय जानायमोन ओरैनो जोङो थांनाय 7 आरो 8 आरो 9 बे सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों दिनै नोंथांमोना